फाइनाय तालनि 13 जुन सालमारिओ लंट्रेबेली बखास्टेनि एसडीएम हाबानगो फातार हास्टेनि रायदा चायातैखे त्रिपुरा हास्टेओ तंफैनाय रखनो दाक्ति दाक्तिनो रायदानि बिसुंतिनो नायतुगुइ कारिनानि बागै कायसा कतरख्लायै डेपुटेशन याफारनानि बागै क्राकशालो लंट्रेबेली बखास्टेनि एसडीएम बाय कक शालाय जाखा पाइथागो 48 करमसारा कन्स्टिट्युएन्सिनि वाईटीएफनि प्रेसिडेन्ट नीरेन त्रिपुरा फाइनाय 13 जुन सालमारिओ लंट्रेबेली बखास्टेनि लुकुरकनो जतननो कबखा कसा कुफुर हिनियावै लगिरिनानि बागै चयावै नायतंदिनो पार्टीसनि बांक्लिओ सुंतिनि लंट्रेबेली एसडीएम ऑफिस मा फैमाने के हमनो एकदम कारण जे सिने लंट्रेबेली आमसायो इलीगल इमिग्रेंट बेलाय बांगै तंखाहानै सिने अ लंट्रेबेली आमसायनि लुकुरक अकौनति बेलाय खरांति सालाय तंखा तै एसडीएम सारबाय किसा मालायनानि बरनि लंट्रेबेली आमसायनि लुकुरक मालायनि डिमांडा अबसिन थानि फायो जों एस अ लीडर हिसाबै गाय जों आबुना एसडीएम सारबाय मालायनानि फायगा लंट्रेबेली लुकुरक मालायनानि कक सालायनो तै चुंबु कक सालायना बागै अबहा इलीगल इमिग्रेंट नि इशुनो ति तामु खायमान गाय जों आबुना ति कक सालायगा जों कायसा डेपुटेशन रिनाय बुसकां 13 मार्च नि बुसकां 13 नो गाय फरासिनारा पुरो लंट्रेबेली नि गोबां लुकुरक न सफायनाय और तय कोनो कालार करै तय कोनो जाति तयै कोनो निनि तिप्रसा नन तिप्रसा मा करै जतन फाइनाल लंट्रेबेली नि सुदु इशु कायसा न जे इलीगल इमिग्रेंट न रुखलायनि आइडेंटिफाई खाय बरन रमै फाटार रखनानै नि बांलादेश पाकिस्तान म्यांमार अफगानिस्तान हाय जागानि जे फायै लंट्रेबेली तंफायनाय गोबां मानु बां सुबजाखाजे गोबां मा जों तिनि सिमि ताबुंनि सिमिया गोबां मा बिसोरमोन आं जे इलीगल इमिग्रेंट लंट्रेबेली एरिया मा जे फायमाने आव इशुनो तुइ आं आगिनि सिमि गोबां मा खरांथि फायजाखै अमा डेपुटेशन अफ मुभमेन्ट अफ खाय फायजाखसै जों नुगुइ मान जे लंट्रेबेली गोबां मा बांजा जों आसगै तंया जों नाय तंया हासे ताबो जों खरांथि सानाय खायनो थानाय जों 13 तारिखआव बिराद बरम समाय रोंनाय और लंट्रेबेली सब डिविजनल मेजिस्ट्रेट जत लुकुरक आफर फायतो लगिरे फायतो जों जाते सिनि और लंट्रेबेली जे फाटार हास्टेनि फायै तंफायनाय बरन जों सिनिवै आइडेंटिफाई खाय भाइके जों बरन पुशबेक खायनाय आबो जों नाहालै जों आफर कत डेपुटेशन दिना बागै जों बुसकां 13 तारिखआव थाङो ताम हने खाखलाय अब हाइकेनो लाइ थांनाय सालबो एसडीएम हाबानगो टीएसए बदलक नै अंगै और सिबला याफारमानि ताबो हाइकेनो करं करं एसडीएम हाबानगरगो याफार जागोन दङ बहायने खाखलाय एक्शन दाना हारजन हनै ताम वानसु एक्शन नाहानास नांनाय एक्शन नाहाय आंगे तो जोंतेबो मुभमेन्ट करक खायने दुदक मा बिसिरो मैने द आं आगे स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन आं टीएसएफ तंफुरु खाय फेगा मा हाय अ इशुनो तुइ लंट्रेबेली न इशुनो तुइ न दुदक मा बिसिरो मैने किन्तु ताकसा जरतै कोनो एक्शन ना जागियाखौ ताबो तंफेन खाय ताम अंगे जों ताबो गासे बुबग्रानि संसाजाक प्रफारमा बुबग्रानि संसाजाक कतमा ऑर्गेनाइजेशन काहामु प्लेटफर्म दङ ओ ऑर्गेनाइजेशन ति जों ताबो खरां खरक ति सानाय सिरनाय ताबो ठीक सिनि खरां ति साना जरा अमन ति अ मुभमेन्ट खायना जरा ओ इशुनो ति ताम अंगे सेंट्रल गवर्नमेंट नि होम मिनिस्टर अमित शाह जी बनिजि साइरिखा 1 मंथ नि बिसिङो जेता फाटानि फाइने रंनो आइडेंटिफाई खायै सिनिवै बरनो फाटारो रखना बागै रमना बागै पुशबेक खायना बागै बियो अ जरावनो जों जत बासावै जों खरांति सानान दरकार कारण जों लुकेल तंनाय बर रखसे जों साइमना आन पाराव सब फाय तंफाय आबो जों जत मा सानाय साखांगेसे जों जे बुसकां तंनाय बरबो साइमनाय आमबागै जत आनि कामलियो सब फाय आनि बिसियो सब हापाय आबो बर सिनिमुं रिनानि उंथं सिनिमुं रिवै जाते जों गभर्नमेन्ट नि थानि बा एडमिनिस्ट्रेटिभ नि थानि जों याफारि मानथौ जाते बरनाव रमनानि बागै नरक तिनि लंट्रेबेली सब डिविजन मेजिस्ट्रेट हाबानगो फैमानिया गलो औरनि बारजाव तंनाय ताम कग्रिक रह कनरना बकक लिखा 13 तारिखआव मालायनाय सिनि लंट्रेबेली नि लुकुरक बाय जे लंट्रेबेली नि लुकुरक ओइ सुनतै मालायनाय मुसुंमानि कक सानान मुसुंमानि आबनो तै बमालायनाय कक लिखा सुंबो बाय आबनो सुंबो बिन थानि तिनि फाय सापायखा जे 13 तारिखआव लंट्रेबेली नि लुकुरक गोबां कक फायनाय और किसान नंबाय मालायनाय नंबाय कक सानानि बागै नेम थानि डेपुटेशन नि बागै फायनाय हनै सापायखा ब अबच्छै टाइम रेनाय जरा रेनाय हनै सुंनो कक साइरो ब बदल नोङो फायनो र जों वाईटीएफ और होल लंट्रेबेली तुइनो जों मुभमेन्ट खायना थाङो निसिनमु तको आं नीरेन त्रिपुरा नि बुमं आं वाईटीएफ नि और असेंबली कन्स्टिट्युएन्सी 48 परमसरा नि प्रेसिडेंट दंमोन